गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आङो मोनसे भिडिअखौ नुनानै आरोखि ना गोसोआव बिराद गाज्रि मोनखांदों आरोखि दै लोगोफोर बिनि थाखायनो आं नोंथांमोनजों बे भिडिअखौ शेयार खालामनो सानबाय आरोखि दा बे बेमारिया नोंथांमोना नैबेखौ नुखादों नै बे बेमारिया गोबाव दिननिफ्रायनो बेमारि जानायखौ नुनो मोनबोदों आरोखि ना बै बारावबो आं नुखांबाय ओमफ्राय दाबो नुगासिनो दं आरोखि आङो दा बिनि थाखायनो आङो माने सरखारनिसिम फंनैसो बाथ्राखौ लानानै फैदों आरोखि ना नोंथांमोना आं मा बुंनो नागिरदों बेखौ मोजाङै खोनासंलां नायलां आरोखि ना दा आं बेखौसो बुंगोन माने जोंनि बर'निनो सरखार थासेयावबो जोंनि बर' मानसियानो गोबां माने थैयाबो थाङाबो बेमारजोंहाय गोग्लैसोनानै थाबाय थादों आरोखि ना दा आं बेखौनो आं बुंगोन आरोखि दा नायदो थैया थाङा गोरिब मानसि ना सानाय सुनाय दा बिनि थाखायनो आं खावलायगोन सरखारखौ आरोखि ना एसे गोबावनिफ्राय मानसिया माने बेमार जानानै दङ दिनैसिम बे न'खरसिम थांनानै सरखारनि मानसिखौहाय आरोखि ना मदद आरो हेफाजाब होनायखौ नुनो मोनाखै आरोखि दा बिनि थाखायनो आं भिडिअखौ खालामदों रायजोफोर दा जोंनि बर'नि सरखार सासेयावबो मानो नायनो हाया ओरैनो बेरायनाय ओरै गोजान गोजान थांनाय फालतु खरसा बेफोरबायदि खालामनायावसो सरखारा खरसाखौ खालामनो हायो आरोखि ना दा गोरिब मानसिनि थाखाय थाइसेबो खरसा खालामनानै गोरिब मानसिखौ नायनानै होनो हायाखै आरोखि दा बेफोरबायदि जानाङा जोंनि बर'निनो सरखार जोंनि माबायावनो आरोखि ना दा बुंनो थाङोबा सरखारा जोंना दा बिपिएफ सरखार जानानै दङ बिसोर नायनो हायो बे गोरिब मानसिखौहाय बैसोर माने कास्टम प्रहलाद बिक्रममोन नङा होमबा रायजोफोर दा बिसोरो बे गोरिब मानसिखौ नायनानै होनो हायो आरोखि मानो होननानै बुंबा सरखारनाव गोहो दं थाखा दं ना सरखारनि मानसि जानानै सरखारनि बै गोरिब गुन्द्राफोरखौ मदद खालामग्रा मोनसे फान्ड दङ बेफोरनि फैसाजों बिथांमोना नायना होनो हायो आरोखि ना बेबायदि इसेबां बेमारिखौ नुनानैबो एसेबो साहाय्य गैया हेफाजाब गैया खिन्थु बे बिराद उसुबिदा आरोखि ना बिराद दुखुनांथाव बाथ्रा आंबो बिराद दुखु मोनदों आरोखि दा आं बिनि थाखायनो खावलायदों आरोखि ना जाय मानसिया सरखाराव दङ बिपिएफ सरखार हाग्रामा महिलारि सार बिथाङा बिसिनि न'आव थांनानै दिनैसिम खबर लाहैया बिक्रम प्रहलाद बिसोरो ओरैनो बिराद फालतु खोथा बुङो गोरिब गुन्द्राफोरखौ मदद खालामनो गोसो गैया दा नायदो बेसेबां दुखु दाहाजों सैसोनानै दङ थाखा फैसा गैया बिसिनायाव गोग्लैसोनानै दं आरोखि ना रायजोफोर नोंथांमोनाबो बे भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय जाहाथे गिदिर गोलाव मानसिफोरनाव सौहैनानै जाहाथे बिसोरो बे खामानिखौ मदद खालामफैनो हायो आरोखि ना बे गोरिब बेमारि मानसिफोरजों दा आं बिनि थाखायनो खावलायो दा आंनि साननायाव बेसो आरोखि ना मानो जोंनि बर'नि लिडार बा बर'नि सरखार थासेयावबो बे गोरिब न'खराव मानो सहाय मोना बेमारिनि थाखाय बेमारिखौथ' नायना होनांगौ थाखा फैसा नाङा बेमारिखौ नायना हो बिथांखौहाय माने संसार जानायाव गोजोन देहा लाबोनानै होफैब्रा नायनानै नङा होमबा लोगोफोर थाखा फैसा नाङा बेमारखौल' नायनानै हो बेबायदि दा नायदो खोनानाय बायदिबा आरोखि ना संसार जाफुनाय मानसि बियो बेबायदि मानसिखौ फोसाबनानै होनायाव सरकारा जेबो लस गैया आरोखि ना बेवहाय इसोरनि बोरसो दङ बेखौ आं खावलायो आरोखि मोजां खामानियाव सब समाय इसोरा थायो आरोखि ना बेनि थाखायनो बेबायदि दुखु सुखुआव गोग्लैनानै थानाय मानसिफोरखौ ना गोरिब गुन्द्रा बेमाराव गोग्लैसोनानै थानाय मानसिफोरखौ नायनायासो मोनसे कर्म आरोखि ना दा बुंनो थाङोब्ला बेफोरबायदि बेमारिखौ नायाखै बिपिएफ सरकारा नुखाबाय बिक्रम कास्टम प्रहलाद बिथांमोना दुगा बुङो बेफोरबायदि बेमारखौ नायब्रा बेफोरबायदि बेमारखौ थांनानै न'आव साहाय्य होयै नायनानै हो इसोरा नोंसोरजों लोगोसे थागोन नङाबाथ' नोंसोरनि मावनायावहाय नोंसोर दुगा बुंनाया जेबो खामानि होआ आरोखि ना दा बेखौसो आं खावलायगोन आरोखि ओमफ्राय माखासे खोथाफोरखौबो आं बुंहरबावनो लुबैदों आरोखि ना जोंनि आंगो लोगो इउटुबार आरो फेसबुक सालायगिरि बिथांमोनाबो माने हिन्जाव खारनाय सोरबा सोरजोंबा दोनखारनाय सोरनिबा न'खराव माबा मोनसे काहानि हौवाजों हिन्जावजों बेफोरखौल' होयो आरोखि ना भिडिअ'आव नैबेबायदि भिडिअ'खौ होनांगौ लोगोफोर नोंथांमोना भिडिअ'फोरखौ नायनानै शेयार खालामलाय आरो बानायनानै हो आरोखि जाहाथे बे गोरिब गुन्द्रा न'खरावहाय बेमारि जानाय ना दुखु सुखुआव गोग्लैसोनानै थानाय खोमसि साग्लोबनानै थानाय न'खरावहाय
जाहाथे नोंथांमोननि भिडिअ बानायनायजों जाहाथे बै मदद खालामग्रा मानसिनिसिम सौहैनानै जाहाथे बे गोरिब न'खराव बेमार जानाया मदद मोननानै ट्रिटमेन्टखौ मोननानै जाहाथे बिनि जिउआव गोजोननाय आरो मोजाङा फैयो, जाहाथे बिनि संसार जानायाव गोदान बोलो मोनफिनो, नैबे खामानिखौ नायनानै नोंथांमोनाबो भिडिअखौ बानायनानै होनांगौ आरोखि ना। दा आं बेखौ गुरैयै खावलायो लोगोफोर, नोंथांमोना गुबुनखौ खालामो बिदिखौसो खालामनांगौ ना, बेफोराव इसोरनि बोर दङ लोगोफोर। बेनि थाखायनो आं गुरै खावलायबाय आंनि इउटुबार लोगो नोंथांमोन आरो फेसबुक सालायगिरि नोंथांमोन आरोखि ना, नोंथांमोनाबो भिडिअखौ बानायनानै हो, जाहाथे बे गोरिब गुन्द्रा न'खराव मदद मोननाय बायदि, बेमारनिफ्राय बोखांजानायखौ मोननाय बायदि आरोखि ना। दा आङो बारा गोलावखौ बुंला लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालाम ना, जाहाथे बेमारा मोजां जानायाव फैनाय बायदि आरोखि ना। दा जेखि जाया लोगोफोर, आं बारा गोलावखौ बुंबाय थाला, बारा गोलाव बुङोबा बाथ्राफ्रा गाज्रि जालाङो आरोखि ना। दा आं बेखौल' जोबथारनायाव बुंगोन, दा जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा मदद खालामदो, बिक्रम प्रहलाद ना कास्टम, बिसोर बिथांमोना मदद खालामनो हायो आरोखि ना। मदद खालामहैनो थाखाय आं खावलायबाय। ओमफ्राय आंनि इउटुबार लोगो फेसबुक सालायगिरि नोंथांमोनखौबो गुरैयै खावलायनाय थाबाय, भिडिअ खालाम, भाइराल खालाम। Do